जयन्त ब्रह्म मुंनि सासे सुबुङा गोमानानै दं। चिरां जिल्लानि काजलगाव थानानि बेन्दोङाव थानाय साफागुरि ररिं मिलनि 56 बैसोनि जयन्त ब्रह्मआ थांनाय 21 फेब्रुवारिनिफ्रायनो गोमानानै दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला जयन्त ब्रह्म बिथाङा दासान्दि प्रयागराजआव सोलिबाय थानाय महाकुम्भआव थांदोंमोन आरो महाकुम्भनिफ्राय गिदिंबोफिननाय समाव लोगोफोरजों आन्दायना गावस्रालायनानै जयन्त ब्रह्मआ गुबुन गंसे आसामाव फैनाय ट्रेन ललित एक्सप्रेसजों फैगासिनो दंमोन। थांनाय 21 फेब्रुवारि खालारखालि 10 रिंगासो समाव बिहार किसानगंजनिफ्राय फंबायनो फन हरनायनि उननिफ्रायनो मानसिया दिनैसिम जेबो फोनांजाब गैया। दुखुथिया नखरनि सुबुंफोरा गोबां नागिरसेयावबो दासिमबो जेबो सं दानानै मोनाखै। बेनिखायनो जयन्त ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला 9957278017 नैबे जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा।